गोसो गैयामोन आं भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोन जेबो आरो एसे फिउचारफोरखौ एसे सानोब्ला जे भाइरेल जानायफ्रा जे बांद्रायबाय जे जानला मोनला गोदाव सोराव भिडिअ लाबोनाय कन्टेन्ट लाबोनाय जोंनि बर' हारियाव बेबो बिराद बारानिफ्राय बारा जालांखाबाय एकदम बेखौ हमथानो हाखाला हेलौ रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव बयखौबो बरायहरनाय थाबाय नै बिराद मोजां बोथोराबो थान्दा बार बारदों दहाय मैयाबो बिराद मोजांमोन बोथोरा दहाय फुङावबो बिराद मोजांमोन सान्दुं गैयामोन नै दासो दुंदों सान्दुङाहाय बिराद मोजां आरोखि दिना खोलो खोलो बारनै बायह्रायाव जिरायनानै दं आरोखि आं दा आं मोनसे एलबाम दे ओंखारनाय मोनसे रिलिज जानाय आं बेनि सायाव दा भिडिअ लाबोदों आरोखि रायजो राजा नोंथांमोन दा सानि लियन बायदि सानि लियना सोर बेथ' पन स्टारनि एक्ट्रेससो सानसे समाव सिगाङाव बलिउडनि एक्ट्रेस आरो पननिबो एक्ट्रेस बियो सासे पन स्टारसो बियो बेफोरबायदिनि नाम लानानै जे भिडिअ बानायलाबायनाय राइटारा सोर जाखो गोदाव सोराव भिडिअ बानायलाबायनाया बर' हारिखौ मा फोरमायनो सानखो बर'नि इयुन जोलैफोरखौ मा फोरमायनो सानखो बेफोरबायदि भिडिअ बानायनानै गुबुन हारिनि गानखौ खोनादों नामा बेबायदि दङ गुबुन हारिया बिदि बानायदों नामा ओरैनो सर्ट मुभि अबेबा मुभिफ्राव मोनफा मोननै डायलग होनाय नुगोन बेल' नोंथांमोनाथ' गान दिहुनथारनायसो मिउजिकसो दिहुनथारनाय नोंथांमोनाथ' मिउजिक रायजोआवनो होना होबाय नोंस्रा हा मिउजिक रायजोआवनो होना होबाय जाहा थाहा बेफोरबायदि भिडिअ बोरै लाबोनो हायो नाय बे भिडिअखौ रायजोफोर नायगोर गोसो गैयामोन आं भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोन जेबो आरो एसे फिउचारफोरखौ एसे सानोब्ला जे भाइरेल जानायफ्रा जे बांद्रायबाय जे जानला मोनला गोदाव सोराव भिडिअ लाबोनाय कन्टेन्ट लाबोनाय जोंनि बर' हारियाव बेबो बिराद बारानिफ्राय बारा जालांखाबाय एकदम बेखौ हमथानो हाखाला दामजाथावो ना मायो बेबायदि गानालाय हाबा जानायावनो दामजायो ना अबेबा मोनसे माबा जानायावनो दामजायो रायजोफोरनि सिगां हाबा जानाय माबा मोनसे प्रग्राम जानायाव दामजायो ना मोसाजायो ना मायो बेलाय फांसनाव बेफोरबायदि गानखौ मोसानांसिगौ नामा सोरबा जुदि साफा सानैयाथ' मोसाहागोन बे गानाथ' दा रिलिज जाखाबाय दा फांसनफ्राव मोसायोब्ला स्टेजाव गाखोना मोसायोब्ला आरो बेखौनो भिडिअ खालामना हगारलायबावसै जेनेबा दा बे गानजों दा रायजोफ्रा मा सानगोन मा मेसेज होनो सानखो रायजोफोरखौलाय फिउचारखौ मा मेसेज होनो सानखो इयुन जोलैफोरखौ उन्दै उनलाफोरखौ दानि उन्दै उनलाफोरखौहाय नोंथांमोना जाहा थाहा मिउजिक लाबोनायखौ आं मोजां मोनाखै आरोखि आंथ' बिराद आं खोनासंनो बाखायो बिदि गानखौहाय सानि लियन नोंथांमोना सानि लियनजों रुजुनानै बुंनाया बिराद गाज्रि जादों आरोखि बर'नि एलबामफोरखौ नुबायना माबायदि आरो नै सिगां बर'नि जे सर्ट मुभिनि मुंदांखा कमेडियान जे दा बिराद अनिल कुमारजों दैदेनमोन बिराद फेमास जादोंमोन नुबाय बिसोरबो मा जालांबाय दा सिगाङावहाय मा जालांदोंमोन उन्दै उन्दै हिनजावफोरखौ हारिनि खहा जानायसो खामानि मावजोबो गासिबो गुबुंले जोबसो माने फोथायनोनो गोब्राब मोनो अबेखौबा फोथायनो ना फोथाया ओरैबायदि आरोखि दा बेबायदि सिटुवेसन जालांबाय थायोबा सोरबा सोरबा दाथ' फोथायनायबो नंखाया सोरबा बिमा बिफायाथ' गावनि फिसाजोखौ फिल्म इन्डास्ट्रियावनो ओंखारहोनाय नंखाया एलबाम गानो मोना जेबो गानो मोना बेफोरबायदि आरोखि दा नोंसोरबायदि बेबायदि जाथायखौ जानाय नुनानै आरोखि सिटुवेसना बेबायदि जानानै दं आरोखि दा बिरादनो भाइरेल दा गोरोन्थियाथ' जाखायो बयनाबो दे सुद्रायदो हारिनि खहा जानाय मावनो नाङा जेबो रावबो हारिनि मटिभेसन जानाय हारिनि जौगानायसो खामानि मावनांगौ बांसिनानो नों इन्टारेस्टबाबो नों कमेडियानबाबो नों जिखुनु जा नों एक्टरबाबो हारिनि थाखाय मोजांखौ खालाम आरोखि हारिनि गाज्रिनि खामानि मावनो नाङा
दे बेबो मोनसे बरहाम जानानै थांबाय बिराद गिदिर नोंथाङाबो बे लासिंसिं जाबाय जे ससियेल मिडियायाव नोंथाङाबो बयजोंबो मिथिजाबाय नोंथांमोनखौ जे बयबो इनभाइटबो खालामदोंमोन प्रग्रामफ्रावहाय कमेडियान फेमास सर्ट मुभिनि आंबोथ' बिराद नायना मोजां मोनोमोन नोंथांमोननि डाइलगखौ आं खोनानानै बिराद मोजां मोनोमोन इन्टारेस्ट मोनथारोमोन आं दैदेननिखौबो अनिलनिखौबो फुरा हिट मोनोमोन आं बिसोरनि भइस आवाज एक्टिंफ्रा एसे कम्फर्टेबल जायोमोन आरोखि मिलायोमोन बिराद मोजां मोनोमोन आं दाथ' आं भिडिअखौ नुबानो हिन्जाव गुन्दासो नुयो कल रेकर्ड दङ रायज्लायनाय सिगां आं बेखौ सिगाङाव खोनाखादों जेनेबा बेफोरबायदि कल रेकर्डखौ बेफोरबायदि बाथ्राखौ खोनायोबा बिराद गाज्रि मोनो आरोखि दुखुनांथाव सानी लियोन जैसा देख रहा है ना बड' गर्ल्स को जहाँ तहाँ भिडिअ बानायलाबानो जाया नोंथांमोन एलबाम बानायलाबानो जाया गान दिहुनलाबायबानो जाया सानै हयै बानाय एसे मा मेसेज होनो सानखो फिउचारफोरखौलाय गोसो बायदि अब्ला सोरबा जानला मोनला भिडिअ बानायलाबायबाय सोरबा गोसो बायदि होमबा मा होननो नोंसोरनो जेनेबा नोंसोरनो एलबाम गाग्राफोर नोंसोरनो जे सर्ट मुभि गाग्राफोर नोंसोरनो बे जाहा थाहा गान खनलाबायोब्ला सोरबा नों आं साफा सानैफ्रा जानला मोनला गान बानायनानै खनलाबायोबा अब्ला ससियेल मिडियाआव हगारलाबायोब्ला अब्ला बिसोरखौ मा होननो हाबावनो रावबो जेबो होननो हाला बिसोरखौथ' नोंसोरनो बेबायदि बानायोब्ला नोंसोरथ' बे थिननायसो जायो फोरोंनायसो जायो बेफोरबायदि गाना बुजिबाय गानजों बेफोरबायदि गानजों फोरोंनायसो जाखायो आं डाइरेक्ट होनखायो फोरोंनायसो जायो थिननायसो जायो सानी लियन बायदि होनदों सानी लियनखौ सोर दानि उन्दैफ्राथ' मिथिया सानी लियनखौ सोर होननानै नायगोन सोरबा गुगोलाव सार्च खालामगोन सानी लियनाथ' बलिउडनि एक्ट्रिसबो जेनेबा आरो पर्न स्टारनि एक्ट्रिसबो नै दाना अबेहाय थांखो गाज्रियाव थांबाय दा बेफोरबायदि आरोखि खम जारला रायजोफोर बिथांखौहाय आङो बिराद मोजां मोनोमोन बे एक्टरखौहाय आसलखौ इन्टारेस्ट बिनि भइस बिनि एक्टिं बिराद पारफेक्टमोन बेनाबो बिराद मोजां मोनोमोन आरोखि आङो बिराद मोजां मोनो दा जाहा थाहा बिदि जानला मोनला गान बे खनलाबायनानै नोंथाङा रिलिज खालामलाबायनानै एलबाम बानायलाबायनानै सानी लियन मिया खालिफा बेफोरखौ मा दरखार बिदिजों गान बानायनो मेला गान दंना मेला कन्टेन्ट लानानै गान लाजायो मेला पइन्ट दं मिथिंगायाव जोबनोनो थाङा मेला गान दं मिथिंगायाव नागिरनोसो रोंनांगौ गाज्रिखौहाय थाब गोसोखांहरो नङा होमबा नोंथांमोना गोरलै जाबाय बानायनो गाना सेटिं खालामनोबो गोरलै जाजोब्बाय नङा होमबा गाज्रिया थाबै जानो हायो मानसिया गाज्रिखौ थाब जानो हायो सेकेन्डआवनो 2 सेकेन्डआवनो गाज्रि जानो हायो नङा होमबा मोजांखौसो बिराद सम नांगौ सयज' खालामनो हाया मोजां जानोबासो सम नांगौ बिरादनो दा बेबायदियाव थांबाय आरोखि नोंथाङाबो भाइरेल जाबाय फेमास जाबाय बिरादनो मिउजिक रायजोआव भिडिअ रायजोआव फाग्ला फाग्ला गान खनोलै नोंसोरो फाग्ला फाग्ला मारै मारै मा खर' लानानै बिदि गान बानायोबा नोंसोरलाय फाग्ला फाग्लानो जिखौ गोसोआव फैयो बेखौनो बानायलाबायजोबो ना नोंसोरलाय सानै हयै बानायब्रा गानफोरखौ एसे खनबानोथ' जायाना दामबानोथ' जायाना गानफोरखौ नों बे स्टेजाव मोसाजायो ना माहाय मोसाजायो फाग्ला बे न'आवनो दामजायो ना मायो बेलाय जेबो दामजाया बे न'आवबो नोंनि गानखौ बहा दामजायो बे सेंग्राफोर ज' लोंनाय जानायफ्रावल' दामजाबाय बेवहाय खिन्थु मिलायबाय नोंनि गाना बेयावल' दानि उन्दै जेनेरेसनफोरखौ साननांगौब्रा एसे फिउचारखौ साननांगौ दा नोंसोरनो बेबायदिबा मालाय जानला मोनला गान खनलायनायफोरखौ मा होनबावनो नोंसोरलाय हा नोंथाङाबोथ' फेमास जाहांबायमोन ना बिरादनो सर्ट मुभियाव बिराद डाइलग आंथ' बिराद मोजां मोनोमोन नोंथांनि डाइलगखौबो नायोमोन आङो मेलेमफ्रा आलदालै नोंसिना एकदम बैयावसो थांबाय मेन पइन्टआवनो थांनानै बानायहैबाय नोङो आसल गानखौहाय सानी लियन जैसा हा
हिन्दीबा सानि लियन जैसा देख रहा है ना हिन्दीनिबो लागावदो दस्रा सिंगारफ्रालाय माथो मालाय मोजां मोजां गान बानायथारोब्रा खोनासंबानो गोसोफ्रानो बिराद मोजां मोनो गलि लांनो नागिरलायो बिराद मोजां लैथोमामोनखौ नुवाखै नोङो लैथोमा बसुमतारी मोना बिसिनि गानाबोथ' बिराद हिट जायो मोजां दानि सिटुवेसनजों बिराद गोरोबै एडजास्ट दानि सिटुवेसनजों बिसिनि गाना बिराद एडजास्ट जायो गोरोबथारो सोरजि सुमा दैमालमोनबो बिथांमोना जेनेबा गोबां दं आरोखि माखासेफ्रा बिराद मोजां मोनो आरोखि आं गानखौहाय खोनासंनो ट्रेन्डिंआव दंजोबो दा नोंथाङाबो दा ट्रेन्डिंआव मा गान दिहुननानै लाबोखो एसे आसरित गोसोआव फैयो बेखौनो लागावला होबाय खम जारला